चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय RSETI रुरेल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्यूटआ गोबावनिफ्राय बाहाय गायसनजानाय। बेनि गेजेरजों जोङो बे इनस्टिट्यूटआव गोबां धरननि ट्रेनिं होनाय जायो। ना फिसिनाय, बोरमा फिसिनाय, मोसौ फिसिनाय, फुथुला बानायनाय, बिफां लाइफां गायनायनि ट्रेनिं, मैखुन बानायनाय, बेरे फिसिनाय आरो बिदिनो गोबां धरननि ट्रेनिं होनाय जायो। जायनोखि गामि ओनसोलनि चिरां जिल्लानि गामि ओनसोलनि लेखा एफा एनै फरायनानै थानाय बेफोरनो जोङो आरो बैसोआ 18 बोसोरनि खम जानो नाङा आरो 45 बोसोरनि गोजौआव थानो नाङा। जायफोरनाखि गोसो गोनां मानसिफोर बिसोरो बेवहाय बे अफिसाव फैनानै सुलाद लाफैनो हागोन आरो जोंजों कन्टेक्ट खालामफैनो हागोन। एड्रेसा रुरेल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्यूट, काजलगाव, पोस्ट अफिस काजलगाव, डिस्ट्रिक्ट चिरां, आसाम। होबावनांगोन नामा? কি প্রোগ্রাম করে আপনারা? কাজলগাঁৱত অৱস্থিত আমাৰ RSETI रुरेल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्यूट बहुत ধৰণৰ ট্রেনিং শিকোৱা হয়। আপোনালোকে এইখন অফিচৰ জৰিয়তে কি কৰে? ট্রেনিং কোটা ট্রেনিং এটা আপনার ফরম্যাটত আপনি কই দিও যে আমার RSETI